खुलुमबाय आंनि मुङा खन्थाइ लाहारी आं बिएच फरायसालिमानि स्टुडेन्ट इउनियननि सासे प्रेसिडेन्ट दिनैनि बे बाथौ खेराइ रिजुटआव जानाय जि प्रग्राम बेनि सायाव आं फंनैसो खोथा बुंनो सानदोंदि मानो होनोब्ला दिनैनि बे BPF नि जयनिं सेरेमनियाव सानस्लाबनो हायैयाव आंबो BPF दोलोआव हाबनाय जादोंमोन आरो बे दोलोनि सोद्रोमाफोरजों फट'बो लानाय जादोंमोन। दा बे फट'खौ लानानै जोंनि फरायसालिमानि फरायसाफोरनिफ्राय माखासे बेरेखा खोथा नुजाथिदों मानोना आंबो BH फरायसालिमानि सासे स्टुडेन्ट इउनियननि सासे प्रेसिडेन्ट। जोंनि फरायसालिमायाव बिदि रावबो राजखान्थियारि हान्जाजों सोमोन्दो लाखिनाय गैफेरा आरो नुनोबो मोना। बिनि थाखायनो दिनै आं फरायसा जिउआव जि गोरोन्थि मावफ्लांबाय बे गोरोन्थिनि थाखाय जोंनि फरायसालिमानि आरो गासै गेदेर गोलाव सार बिथांमोननिसिम आं आखाइ खबजोबनानै गुरैयै निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार श'रुमआ क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।